हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा रेलवेनिफ्राय साख्रि ओंखारना फैबाय दै आं नोंथांमोननिसिम दाख्लैबावनो भिडिअ लाबोखादोंमोन जोंहा रेलवेनिफ्राय साख्रि ओंखारना फैगासिनो दं होननानै नै जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ दायो ओंखारना फैबाय रेलवेनिफ्राय जोंहा साख्रिया जाहैबाय RRB NTPC नि दै दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलांदो नोंथांमोननि भेकेन्सिया बेसेबां दं बेखौ नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेइल नायनानै मिथिखाबाय जानांगौ 10,000निबो बारा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ फरायनाया बेसेबां जानांगौ सेलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन साख्रिनि नामफोरा मा मा आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै गिबियावनो खावलायफिननाय थाग्रोबाय दे जुदि नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हायो नोंथांमोना डेटखौ नायनो हागोन जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ मैयासो ओंखारना फैदों दै 24 जुलाइ दा बेवहाय बुंदों आरो जोंहा बेहाय गासै मोननै भेकेन्सि दङ मोननै भेकेन्सि माने जोंहा जायफोर आन्डार ग्रेजुएट माने जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोनाबो बे NTPC नि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो दै NTPC नि फुल फर्मआ मा आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों नन टेक्निकेल पपुलार केटेगरि बे जाहैबाय जोंहा NTPC नि फुल फर्म दै दा बेवहाय आन्डार ग्रेजुएट माने जायफोर हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखायबो भेकेन्सि दङ बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो ग्रेजुएट जाबायबा नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि दङ दै नोंथांमोना नायनो हागोन साख्रिनि नामफोरा मा मा दङ जेरै जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुएट माने जायफोर नोंथांमोना दायो ग्रेजुएट जायाखै माने नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय दा जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोंथांमोननि थाखाय दङ जोंहा साख्रिया एकाउन्ट्स क्लार्क काम टाइपिस्ट दङ कमन काम टिकेट क्लार्क दङ बिनिफ्राय जुनियर क्लार्क काम टाइपिस्ट दङ बिनिफ्राय ट्रेन्स क्लार्क दङ बे जाहैबाय जोंहा साख्रिनि नामा दा बिनिफ्राय गासिबो साख्रिनि नामनि थाखाय भेकेन्सिया जोंहा बेलेग बेलेग दङ जेरै एकाउन्ट क्लार्क काम टाइपिस्ट बिनि थाखाय जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया 361 ता भेकेन्सि दङ दै बिनिफ्राय कमन काम टिकेट क्लार्क दा बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दंनो 1985 ता जोंहा भेकेन्सि दङ बिनिफ्राय जुनियर क्लार्क काम टाइपिस्ट बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 990 ता दङ बिनिफ्राय ट्रेन्स क्लार्कनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गासै 68 ता दङ दा बे जाहैबाय जोंहा आन्डार ग्रेजुएट लेभेलनि माने जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननि थाखाय गासै टटेल साख्रिनि भेकेन्सिया 3,404 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ दै आरो बिनिफ्राय बे साख्रिनि भेकेन्सिया बेहाय होनाया बे टेन्टेटिभ माने बियो बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ नाथायबा जों नुनो मोननाय जाखादों साख्रिनि भेकेन्सिया मालाबाबो खम जाफेरा दा बेनिखायनो बे बारा जाखागोन बियो जायखिजाया बियो 5,000 नि बारायथ' जाहैखागोन नोंथांमोना बेखौ साननैसो नेबानो मिथिखागोन आरो दा बे जाहैबाय जायफोर हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखाय बे साख्रिनि भेकेन्सिया दानिया फैदो जायफोर नोंथांमोना दायो ग्रेजुएसन पास जाबायबा नोंथांमोननि थाखायबोथ' जोंहा भेकेन्सि दं नालाय जेरै नामफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना गुड्स ट्रेन मेनेजार दा बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङनो 2,684 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ दै बिनिफ्राय स्टेशन मास्टार जायखौ नोंथांमोना गासिबो मोजां मोनो दा बे स्टेशन मास्टारनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गासै 963 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ बिनिफ्राय शिफ्ट कमन काम टिकेट सुपारभाइजार दा बिनि साख्रिनि भेकेन्सिया बेसेबांनो 1,737 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ बिनिफ्राय जुनियर एकाउन्ट्स एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 1,371 ता दङ बिनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना नायनो हागोन सिनियर क्लार्क काम टाइपिस्ट बिनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया 725 ता दङ दा बे जाहैबाय जोंहा जायफोर ग्रेजुएसन पास जानाय ग्रेजुएसन माने जायफोर नोंथांमोना BCom BSc नोंथांमोना BA फोर बेबायदि पास जाबायबा जायखिजाया नोङो माने ग्रेजुएट कर्स नोङो कमप्लिट खालामबायबा नोंथांमोना माने बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो माने नोंथांमोना नायनो हागोन ग्रेजुएट पास जानाय नोंथांमोननि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया दाजाबबा 7,479 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ दै जायफोर ग्रेजुएसन पास जानाय नोंथांमोननि थाखाय बे जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दा बिनिफ्राय गासै मोननैबो जायफोर हायार सेकेन्डारि पास जाबाय जेनेबा नोंथांमोना जायफोर दायो ग्रेजुएसन पास जाबाय नोंथांमोनाथ' हायार सेकेन्डारि लेभेलनिखौबो हागोन नैबे गोजौनि 3,404 साख्रिनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन आरो नैबे नोंथांमोना ग्रेजुएसन जाबाय नालाय नोंथांमोना बेखौबो हागोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय टटेल साख्रिनि भेकेन्सिया गासै जायो 10,884 ता दा बे भेकेन्सिया बारायखागोन दै नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा बे साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बारायखागोनखा नाथायबा मोनसे खोथा दै जोंहा बेहाय जन हिसाबै साख्रिनि भेकेन्सिखौ होनाय जायो बेथ' जाहैबाय जोंहा अल इन्डियानि थाखाय अल अभार इन्डियानि थाखाय बे जोंहा साख्रिनि भेकेन्सि 10,884 ता जोंहा
अल इन्डियानि थाखाय बे भेकेन्सिया नाथायबा जोंहा जोंनि नर्थ इस्टार्न रिजननि थाखाय एबा नर्थ इस्ट फ्रन्टियार होननानै जों मिथिनाय जायो नालाय जोंनिखौ दा जोंनि थाखाय बेसेबां साख्रिनि भेकेन्सि दं बेखौसो जोङो मिथिना लानाया जोबोद गोनांथार दै नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय जोंहा नर्थ इस्ट फ्रन्टियार नोंथांमोना नुदों जानांगौ नै गुवाहाटी दङ दा गुवाहाटीनि थाखाय बेसेबां साख्रिनि भेकेन्सि दङ बबे पस्टनि थाखाय बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखानो सानबाय दै एकाउन्ट क्लार्क काम टाइपिस्ट बेनि थाखाय बे साख्रिनि नामनि थाखाय जोंहा बेसेबां दङनो नैबे जोंनि गुवाहाटीयाव गासै 37टा भेकेन्सि दङ दै बेखौ मोजाङै मिथिना लाखादो बिनिफ्राय कमन काम टिकेट क्लार्क बे जाहैबाय जोंहा साख्रिनि नामा दा बे साख्रिनि नामनि थाखाय जोंनि बे गुवाहाटीयाव गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दंनो 82टा दङ दै बिनिफ्राय नेक्स्टआव फैदोलाय बिनिफ्राय नैबेहाय नायनो हागोन जुनियर क्लार्क टाइपिस्ट दा बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गुवाहाटीनि थाखाय जोंहा बेसेबां दङनो गासै 59टा साख्रिनि भेकेन्सि दङ बिनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय ट्रेन्स क्लार्क दा बे ट्रेन्स क्लार्कनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया जोंनि गुवाहाटीयाव गासै बेसेबां दंनो 3ल' दङ दै नेक्स्टआव आरो मा दङ गुड्स ट्रेन्स मेनेजार दा बे गुड्स ट्रेन्स मेनेजारनि थाखाय जोंहा गुवाहाटीयाव गासै साख्रिनि भेकेन्सिया 43टा दङ बिनिफ्राय नेक्स्टआव फैदो जोङो स्टेशन मास्टार दा बे स्टेशन मास्टारनि थाखाय जोंनि बे नर्थ इस्टआव एबा गुवाहाटीनि थाखाय गासै बेसेबां दङ साख्रिनि भेकेन्सिया 271टा दङ एसे बुरजायानो दङ स्टेशन मास्टारनि थाखाय गुवाहाटी जनाव जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बिनिफ्राय नैबे दङ जोंहा शिफ्ट कमन काम टिकेट सुपारभाइजार दा बिनि थाखाय जोंहा गुवाहाटीनि थाखाय जोंनि बे साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङनो नोंथांमोना नायनो हागोन नै गासै 27टा साख्रिनि भेकेन्सि दङ दै आं बेखौ मोजाङै खोन्थाहरखानाय जाखादों जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो जोंनि बे गुवाहाटी जननि थाखाय बेसेबां साख्रिनि भेकेन्सि दं बेसो जोंनि थाखाय गोनां नालाय दा बेनिखायनो बेखौ खोन्थाहरनाय जादों जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट दा बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गुवाहाटीयाव जोंहा बेसेबां दङनो 143टा जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ बिनिफ्राय नेक्स्टआव दङ सिनियर क्लार्क काम टाइपिस्ट दा बिनि थाखाय जोंहा गुवाहाटीयाव गासै 34टा साख्रिनि भेकेन्सि दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै बे जाहैबाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 34टा नङा दै 32टा भेकेन्सि नोंथांमोना नायनो हागोन नै गुवाहाटीयाव जोंनि बे गुवाहाटी जनाव गासै 691टा साख्रिनि भेकेन्सि दङ दायो बे RRB NTPC नि दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ साख्रिनि भेकेन्सिफोरा बेखौ साननानै नायोबाथ' भेकेन्सिया जोबोद खमथार होननानै बेखौ बुंनो नांगोन जोंथ' एक्सपेक्ट खालामबाय थादोंमोन जेनेबा साख्रिनि भेकेन्सिया गोबाव जाथारबाय नालाय 2019आवनो फैनाय भेकेन्सिमोन बे NTPC निफ्राय RRB NTPC नि लास्ट रिक्रुटमेन्टआ 2019आव जादोंमोन अब्ला साननानै नायदो खै बोसोर जाखो दा इसेबां गोबावनि उनाव दायो रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ दा बेवहाय 10,000ल' भेकेन्सि फैनाया जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा आरो दा बोसोरफ्रोमबो भेकेन्सि होबाय थाबा जेनेबा बोसोरफ्रोमबो जेनेबा भेकेन्सि ओंखारबाय थानायबाथ' बेलेग खोथामोन नाथायबा दा बोसोरफ्रोमबो ओंखाराखै नालाय इसेबां गोबावनि उनाव बे RRB NTPC नि दायो भेकेन्सि ओंखारना फैबाय नाथायबा भेकेन्सिया दायो 10,000ल' दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा खोनानो मोनबाय थादों जेनेबा रेलवेयाव बिराद माने 2 लाखनिबो बारा माने लांदां जानानै दं आरो पस्टफोरा खालि जानानै दंजोबो नाथायबा बेबादि जुदि माबाया भेकेन्सि ओंखारना फैयोबा बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मा खालामनो सानदोंथाय सरकारा दा बेखौथ' बुंनो हाला आरो जिखियानो जाया मानो नाथायबा दासिमबो बे एप्लाइनि डेटआ मालानिफ्राय जागोन बेखौ बेहाय बुङाखै दे जोंहा बे नटिसआ दायो ओंखारना फैखाबाय भेकेन्सिया बेसेबांआनो थाखागोनखा नाथायबा माखासे जोङो स्टुडेन्टफोरा जुदि प्रेसार खालामबाय थायोबासो बिथांमोना भेकेन्सिखौ बारायनानैबो होनो हागौ दे बे जोंहा अफिसियेल नटिस ओंखारना फैखादों रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्रायनो RRB निफ्रायनो नोंथांमोना नायनो हागोन नै सिगनेचारफोर जोंहा दंखायो बियो दा जोंहा बे मान्थआवनो जोंहा नटिफिकेसनाथ' फैखागोन नालाय बे मान्थआवनो माने बे मान्थ नङा नैबे आगस्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि गेजेरावनो जोंहा एप्लाइनि प्रसेसआ जागोन नालाय दा बेनिखायनो बे दायो नटिसआबो ओंखारना फैखाबाय आरो दा नोंथांमोना साननैसोल' नेदो एप्लाइआथ' जाखासिगोन दायो नोंथांमोना आरो मिथिखाबायानोसै नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन बे RRB NTPC नि साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं बेखौथ' खोन्थाहरखाबायानोसै सेलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन आं बिनि बागै जेब्ला फुल नटिफिकेसना ओंखारना फैगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनाय जागोन दे दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखानाय जाबाय आरो जेनेबा दा जोंहा बेसेबां साख्रिनि भेकेन्सिया फैसिगोन आरो NTPC निफ्राय गासै साख्रिनि भेकेन्सिया 10,884टा जोंहा साख्रिनि भेकेन्सि RRB NTPC नि थाखाय एप्लाइआ जोंहा साननैसोनि उनाव जानो थांगासिनो दङ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो आंथ' नोंथांमोननिसिम गासैनिसिम खावलायखायो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय ग्रेजुवेसन पास जानाय नोंथांमोना गासिबो बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय इसां माने गोरा जाया जोंहा बे रेलवेनि सेलेक्सन प्रसेसआ दा बेनिखायनो एसे नाजालायदो नोंथांमोना गासिबो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबावदो
आरो बेबादिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थानो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाजोबबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।